दले बले रायजोफ्रा लोब लोब केन्द्रीय कमिटि निफ्राय मोनसे निर्देश जे मोनफ्रोमबो ब्लक लेभेलाव वमेन इउथ आरो बिएसओ जितु जयेन्टलि मोनसे जोंहा कर्मी मोनसे सावरायमेल जादों बे सावरायमेलनि गेजेरजों जेरैबायदि जोंनि बिपिएफनि कर्मीफ्रा जेरैबायदि लोब लोब फैनानै बेहाय बाहागो लादों बेनो मोनसे फोरमान जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि साफ्रोमबो बिपिएफनि मावथिफ्रा खुनु गोसो बायाखै गोसो गुदुङै मावगोन बेखौ जों रोखा नुदों आरो फैबाय थानाय दिनाव जोङो दनसे समस्तिया पुनराय जोंनि बिपिएफनि आखायाव थाफिनगोन आरो खुनु बेहाय रावबो लांनो हाया बे समस्तिखौ आरो नोंथां सानो नामा नोंथांनि समस्तियाव सोरजोंबा कन्टेस्ट खालामनो गोनां दं होननानै नुहुरदों नामा नोंथाङा? गेलेनायाथ' बयबो गेलेगोन सोरबा बिजेपिआबो गेलेगोन इउपिपिएलआ गेलेगोन सोरबा कंग्रेसआबो गेलेगोन रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसारखौ होगोन मानोना दिनै कन्टेस्ट आरो कन्टेस्ट जानाय खनसे जायैनि बाथ्रा गैया रायजो राजाफ्रा जायखौ लुगैदों आरो बिटिसिआव जायखौ सरकार फैजानायखौ लुगैदों बेखौनो बिनि एन्सारखौ रायजोफ्रा बिदिनो होगोन मानोना जों नुदों दिनै दनसे समस्तियाव जोंनि बिपिएफनि सायाव रायजो राजाफ्रा दासिमबो बिसासा गोमायाखै ओंखायनो फैबाय थानाय बेसेबांनोखि बिसायख'थि जानानै थांदों माने एमएलएआनो बुं एमपिआनो बुं जोंहा एमसिएलएआनो बुं जोंनि रिजाल्टआ गाज्रि नङा आरो बेखायनो दिनै फैबाय थानाय 2025 सेप्तेम्बर मासाव जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव जों बिपिएफआनो पुनराय जोंना दरसे समस्तियाव जोंना फैफिनगोन आरो बे खुनु डाउट गैया बे खुनु सन्देह गैया आरो नोंथांनि समस्तियावहाय नोंथांखौ नामफायनायखौ जों नुनो मोन्दों बुंदों बिथाङा सरकार गैयाबाबो गोबां रायजोफोरा अनसायनायखौ होनो हादों जेरै लामा दलंफोरखौ लाबोनानै प्रटेस्ट होनो हादों होनना बुंदों बेनि बेलायाव मा बुङो? रायजो राजानि जिथु जोङो नुदों दनसे समस्याव जथेस्थ' मावनो गोनांखौ बुंबावो आरो मावनांगोन मानोना जों बे भारतनि सासे नागरिक हिसाबै जोङो समान जौगानायखौ लुगैयो समाय मोनथायखौ लुगैयो आरो समानै जों अधिकारफोरखौ मोननानै जोंनि ओनसोलफ्रा जौगानायखौ लुगैयो ओंखायनो जों जेसेबांनोखि जोंनि ओनसोलाव सुबुं अनजिमा थानाय हिसाबै जों मोनफ्रोमबो लामा दालांफोरखौ जों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बिनानै जेरैबायदि मावफुंनो हादों आसा खालामदों जोङो फैबाय थानाय जुदि सरकाराव थायोब्ला आरो बिनिफ्राय जों बांसिन मावनो हागोन बेखौ रोखा आरो मानोना दिनै नुनो मोन्दों जे गोबां मावदों आरो मावनो दंबावो आरो लासैनो खालामनो दावहायो एक्स एनडिपिनि बेलायाव जिखिनि मेनि दिनावहाय मोनसे एपिपि दाबाय नोंथाङा सासे एक्स एनडिपिनि गेदेरमोन दिनै मानि थाखाय बिथांमोना बेबायदि आरो गोदान जन्म लानो गोनां जाखो मा बुङो बेनि बेलायाव? सम्पने सोर मा सिमां नुदों बे सिमां नुनाया मालाबा मोगथाङाव जाफुङो मालाबा आद्रा जानानै थायो ओंखायनो मोनसे राजनिति दानाया गोरलै नङा बिथांमोना गावसोरखौ गोख्रों आरो गोरा खालामनानै मावनांगोन मानोना मा सिमां नुनानै बिथांमोना दादों बिथांमोननि टीम आरो बिथांमोननि साफ्रोमनि जिथु गोख्रों नाजानाय बे बिथांमोना साक्सेस जागोन जुदि बिथांमोना जुदि राजनिति दलखौ दानानै जोंनि गेजेराव मा लाबोनो नागिरदों बिथांमोना गावसोरनि स्पस्ट बुंबाय थाखादों बे रायजो राजाफ्रा बुजिखाजोबदों ओंखायनो जों बेखौ समखौ नेनांगोन जोङो मालायनि राजनिति दलनि सायाव आंहा बारा बुंनो आं इच्छा जाया मानोना जोङो रावनिबो सायाव राजनिति खालायाखै संबिजितनि अधिकारनि सिङाव थानानै गावनि मोन्थायखौ लानानै जोङो मोनसे राजनिति खालामनो थांगासिनो दङ ओंखायनो सोरबा राजनिति गोदान दादों बा सोरबा राजनिति गुबुन राजनितिनि सायाव आं बारा खोथा बुङा मानोना आंनि लक्ष्य आंनि नोजोरखौसो आं लाखिनानै खामानि मावगोन मानोना जोंनि दनसे समस्तिनि सिङाव थानाय साफ्रोमबो सुबुं माहारिनि अधिकारफोरखौ जाहाथे जों बन्सित जानो नाङा आं बेखौ जोंहा बेखौ बिनि सायावसो नोजोर होनानै खामानि मावदों आरो ओंखायनो गोदान मोनसे राजनिति दल लादों नङा होमबा अल्टारनेटिभ मा होनदों अल्टारनेटिभ पार्टि अफ माने बड'लेण्ड बिथांमोना दादों आंबो नुदों ससियेल मिडियायाव नुदों बिथांमोना साक्सेस जाथों मावफुंनो हाथों आं बेखौनो बुंगोन मानोना बिथांमोननि साननाया जाफुंथों आरो थेंक इउ